ज्योतिस्वरूप खुलुमबाय ओम सद्गुरु बे समाव जोंनिनो मानिजाथाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि मानिजाथाव असिनि स्वर्गीयारि बे आफाया जोंजों लोगोसे दङ। बे आफानिफ्राय आफादारि बिथिंनि माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो नाजागोन। गिबियावनो नों आफानिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ ब्रह्म गियानि जानानै जासिग्रोनाय जाबाय। दिनैनि बे सावरायनाय हाबाफारियाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि नों आफाया सासे आफादगिरि जानानै फैबाय थानाय समाव आफादारि बिथिंनि मा हाबाफारिफोर लानानै उननि समफ्राव हाबा मावनो सानदों बेखौ एसे फोरमायगोन नामा? आच्छा जंब्लाव ब्रह्म सिमांनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दा जों दिनै सानफारि लानानै जिहेतु जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जिहेतु जोंनि दै बैगिरिगिरि अदालगुरि कमिउनिटि हलाव जुथुमनाय बेलायाव दुलाराय प्रसार संसदनि गुरु बाबामोना दंमोन। दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि आइजो आफादनि गासैबो आफादनि दैदेननायनि गेजेरजों जों दिनै ओरैबायदि मोनसे जौगालु फारियाव दावगानो सानदों। जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादा जिखिनि जोङो मावनो गोनां खामानि बे खामानिफोरखौ फारिलाइनि गेजेरजों जोङो लांनो नागिरदों। दा जों दिनै देग्लाय बोसोराव जिहेतु आं दिनै आफादगिरि जानाया दानथामसो जाबाय। बे दानथामसो जानायनि सिगां जों जितु फारिलाइ लादों जौगालु खामानियाव जोङो आगोलाव बे आयदाफोरखौ सुजाबना लायाखैमोन। दा एग्रिकालसारनि लोगोसे जोंनि लिंथुम आफादनि लोगोसे जोंनि हारामुर आयदानि बिथिंबो जोङो जौगालु फारियाव लांनायनि थाखाय बे बाथ्राफोरखौ आगोलाव सावरायनाय जादोंमोन नालाय बे बाथ्राफोरखौ जों लानानै दिनै जों सावरायनाय जादों आरो बिथांमोननाव दायित्व होनाय जाबाय। जेराव जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि गेजेरजों बे आफादफोरखौ लानानै लोब्बा आफादनि गेजेरजों बेखौ जौगालु एरियाव लांनो सानदों आरो। दा जायगा लानानै जोंनि सिबियारिफ्रा धोरोम फोथायारिफ्रा गलाघाटआव थानाय, कार्बि आंलंआव थानाय, दक्षिण गवालपारायाव थानाय, क'क्राझाराव थानाय, सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि, उदालगुरि जायगा लानानै सिबिनाय खान्थिफोरा गुबुन गुबुन जोङो नुनो मोनो। बे बिथिङाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि उनाव जायफोर बे ओनसोलाव गुरु महरै थानानै फोसावनाय हाबाफारिफोरखौ मावबोदोंमोन बिथांमोननि समनिफ्रायनो बेफोरबायदि सिबिनाय नेमाव एसे गुबुन गुबुन जोङो नुनो मोनो। दा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा खौसेयाव लाबोनो आरो मोनसे इउनिफर्माव लाबोनो थाखाय बेफोरखौ माबाफोर थांखि लादों नामा? दा बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो आगोलाव जे दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि दैदेननायनि गेजेरजों 1975 मायथाइयाव दुलाराय ब्रह्म धर्म आफाद दाबायमोन। बिनि उनाव 1972 मायथाइनिफ्राय प्रसार संसद दाबायमोन। बे दानाय बेलायाव आं 1975 मायथाइनि उनाव दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि गेजेरजों जोंनि धेमाजि आन्सलिकनि सिङाव थानाय सिलाबालि गामिनि ससिमन ब्रह्म बाबा बे बाबानि दैदेननायावनो जोंनि धेमाजि आन्सलिक लोगोसे लखिमपुर आन्सलिक ब्रह्म धर्म आफाद आरो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि गेजेरजों बे फोसावनायनि खामानिखौ आं मावनाय नुदोंमोन। नाथाय दिनै जोङो सानजानिफ्राय धेमाजि बुखावि लखिमपुर जिल्ला, बुखावि सनितपुर जिल्ला, नै उदालगुरि जिल्ला, बाक्सा, चिरां जोङो खौसेथियैनो प्रसार संसदनि गेजेरजों जोंनि यज्ञ खान्थिनि गेजेरजों जोङो खौसेथिखौ नुनो मोनो। नाथाय जोङो सोनाब कार्बि आलं, गलाघाट लोगोसे मरिगांव
शिबसागर दक्षिण गवालपारा पर्बतजरा क'क्राझार बिथिंनि जिथु प्रसार संसदनि जिथु गागि आफादनि बाबामोना दंमोन दिनै रकेट बाबामोन अमरेन्द्र बाबामोना बे दुइ दिननि गेजेरजों एसे फारागथिखौ नुनो मोनो नाथाय जोङो दुलाराय ब्रह्म धर्म आफाद दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसद दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफाद दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि गेजेरजों बे खौसेथि गैयैखौ जोङो खौसेथि लाबोनो थाखाय बेखौ सेस्था खालामनायनि गेजेरजों जों दिनै बे थांखि बायदिहाय दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गेजेराव जोङो क'क्राझार बायदि एरियायाव जिल्लायाव थांनानै प्रसार संसदनि आफाद जुथुमनायनि गेजेरजों बिसोरखौ खौसेथि लाबोनायनि सेस्थाखौ जोङो नाजागासिनो दङ आरो जोङो इयुनाव जाहाथे बे खौसेथिखौ लाबोनायनि गेजेराव गेरेमसा आफाद दानायनि गेजेरजों धर्मखौ खौसेथि लाबोनायनिखौ जों सेस्था खालामगोन परमहंस आफादनि जिथु बोसोन सैथोखौ मोननोब्ला जेबो बेबेरेबां नियम खान्थि बांद्राय खालामालासेनो गोरलैयैनो इसोरखौ मोननायनि राहा होदों नङा होमबा बेवहाय गोबां बायदि रोखोमनि साजायब्रेनानै खुलुमनायाव मात्र मावगारनायल' जायो होननानै बे आफाया बुंदों दा बेनि बेलायाव हमनानै ला जायगा लानानै एसे एनै फारागा थागोन बेनि बेलायाव एसे एनै एरा दराजोंबो सोलिनो गोनां जागोन दा बेयाव बांद्राय स्ट्रिक्ट खालामनायाबो बा मोनसे थि नियम खानानै दोननायाबो गोरोबनायाव एसे जेंना जानानै फैयो दा बेखायनो परमहंस आफानि बोसोन बायदि जेब्ला गियाना बेरखांगोन अब्लानो बेफोर खारज'आ मोजां रोखोमनि जागोन दा बेखायनो आफादनि जिथु नाजानाय खौसेयाव जेब्लाबो नाजाबाय थादों आफादा नङा होमबा दा जोंनि प्रसार संसदआ धोरोमखौ फोसावनाय फेहेरनायनि बेलायाव माबायदि खामानि मावनाय जागोन दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसद लोगोसेनो जेरै जिथु लोब्बा आफादफोर दङ जों बे बेलायाव प्रसार संसदनि गेजेरजों जेरै गुरुदेबनि बोसोन बे बोसोनफोरखौ थांखिफोरखौ लानानै बाबाया मा मावदोंमोन मा मावनो नाजादोंमोन हारिनि बेलायाव धर्म फोसाबनायनि बेलायाव बे जुदि दुलाराय ब्रह्म धर्म आफादा खौसेथिनि गेजेरजों थाङोब्ला निस्सय जोङो बे खामानिफोरखौ मावफुंनो हागोन अब्लासो जोङो खौसेथियाव फैनो हागोन दा गुबुन मोनसे बाहागोआ जाहैबाय प्रसारा बिराद गोनांथार प्रसारा गोनांथार मोनसे आयदा जायनि थाखाय जोङो मोनथियै मानसिफोरनि खाथियाव थांनानै सैथ धर्मनि बे खामानिखौ जोङो मावनो गोनां जायो बेनि बेलायाव प्रसार संसदखौ एसे लेहेम जानायखौ नुनो मोनदों आफा नंगौ बाबा दा बे बेलायाव आं बुंनो सानो दिनैनि जिथु मिटिं जादोंमोन बा आफाद जादोंमोन बे आफादाव आं दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि बाथ्राखौ एसे मख'दोंमोन दा आं नुनो मोनदोंमोन दि ब्रह्म जिथु सेथि बिसान 2005 मायथाइनिफ्राय 2008 मायथाइसिम प्रसार संसद दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि दैदेननायाव जिखिनि जिल्ला प्रसारक बाबामोना दङ बे बाबामोना दिनैसिमबो दङ नाथाय धर्म फोसावनाय बेलायाव जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि दा बर्तमानाव गाहाय प्रसारक आफामोना सचिब बाबामोना बे बाबामोनदों जगाजग खालामनायखौ आं मोजां नुवाखै बेखायनो जानो हागौ दिनैनि जोंनि ब्रह्म धर्म फोसाबनाय बेलायाव बे लेहेम जादों बाबा जादों इयुनाव जुदि जोङो बेखौ खौसेथि लाबोनांगौब्ला जों बे बाबामोना दंना गैया दासिमबो दंना गैया बे 1976 मायथाइनिफ्राय दिनैसिमबो प्रसार आफादाव बे बाबामोना दंना गैया बेखौ जों नागिरनांगोन आरो बिथांमोना दिनै 48 बोसोर जाबाय 48 बोसोरावबो जुदि जोङो जगाजग खालामनो हायाबा बेखौ जोङो दुलाराय प्रसार संसद बाबामोना बेखौ जगाजग खालामनायनि गेजेरजों बेखौ लाबोनो सेस्था खालामनांगौ अब्लासो जोङो खौसेथि जानानै गोजौ थाखोआव थांनो हागोन बाबा नंगौ गोबां बिथिङाव कमिउनिकेशना गेप्स जानायाव बेफोरबायदिया जाबोदों आरो गोबां समाव गोबां दैदेनगिरिफोर फैबाय आफादाव फोसाव आफादावनो जा दैदेन आफादावनो जा दा बेफोरनि बेलायाव माखासे दैदेनगिरिफ्रा इन्ट्रेस्ट होनानै खामानि मावबाय सोरनिबा बेलायाव एसे लेहेमखौ नुनो मोनबाय दा बेबायदिनो
गोबां समाव गोबां दैदेनगिरिफोर फोसावगिरिफोरा जिरायनानै थाबोनायखौ नुनो मोनदों। नोंथाङा मा बुंनो सानो नों आफाया जिहेथु गोबां सेनियर फोसावगिरिफोर फुराना फोसावगिरिफ्रा दासिमहालागै गोबां बोसोर जाबाय बिथांमोनखौ जोङो नुनो मोनाखै आरो बिथांमोना मा अबस्थायाव दङ जों मिथिनो मोनाखै। बेनि बेलायाव मा बुंगोन आफाया? आं बिनि बेलायाव ओरैबायदि बुंनो सानदों बाबा, जिहेतु आं डि ब्रह्म सेथि बिसाननि जिथु मुंफोरखौ नुदोंमोन बे समाव दुलाराय प्रसार संसदनि गाहाय प्रसारक लहित बाबा दंमोन, नैथियाव जगेश आफा, जगेश्वर ब्रह्म आफा, बिनि उनाव जाहा दिनै मनरेन्द्र बाबायाबो दङमोन, दा जोंनि अदालगुरिनिनो बिराज आफामोना दङ बियो। आरो दुलाराय प्रसार संसदनि बाबामोना दासिमबो दङ क'क्राझार जिल्लानिफ्रा, रकेट बाबामोना, अमरेन्द्र ब्रह्म बाबामोना, बे बाबामोना थानायबो दुलाराय ब्रह्मधरनि दैदेनगिरिफोरा जगाजग गैयिनि थाखाय दिनै जोङो बे लेहेमखौ थिखांनो नुनो मोन्दों। जुदि जोङो पुनर बेखौ जुदि जों लाबोनो सानोब्ला जों बै आफामोनखौ बे आफादा दायस' लाबोनानै जों सावरायनायनि गेजेरजों खौसेथियाव लाबोनो हागोन होननानै आं मिजिंथियो। दा थांनाय समफोराव बिथांमोनजों गुवारै सावरायलायनाय बा बोसोरसालिया जथुमाफ्राव लोगो मोननाय जायोना जाया आफा? दा आं नुनो मोनबाय, आं जेसेबां बोसोर गिदिंबाय बे दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जिथु आरिफ्रा अधिवेशनफोराव, नाथाय प्रसार संसदनि बेलायाव बे बाबामोनखौ आं लिंनो नुवाखै आरो सेमिनारफोरावबो बे बाबामोनाव माने बिबान होनायखौ नुवाखै आं। बेखायनो सम्भब बे बाबामोननि जगाजगाबो एसे गोजानाव जानानै दङ बाबा। बेखायनो आं दहाय बुंनाय बायदिहाय जाहाथे बेफोर बाबामोनखौ जगाजग लानानै बे बाबामोना मानि थाखाय बेबायदि जगाजगआव फैयाखै बेखौ जगाजग खालामनानै बे खामानिखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोनखौ खावलायनांगोन। अब्ला निश्चय जोङो जौगालि फारियाव दावखोनो हागोन। दा गोबां समाव जोंनि दैदेनगिरि आइ आफामोनहा गावनि हानाय समाव थोजासे धोरोमनि खामानिखौ मावबोबाय, नाथाय मोनसे सम फैबाय बे आफामोनहा धोरोमनि बिथिङाव हाबा मावनायखौ जोङो नुनो मोनाखिसै। नाथाय आफादारि बिथिंनिफ्राय जोङो बुंनांगोन जे बे आफामोननि अबदाना जोबनानै थांबाय बे नङा। जोङो बिथांमोननि अबस्थाखौ, बिथांमोननि थासारिखौ जोङो थांनानै बुजिनो नाजानाय आरो रायदावनाय, हांख्रायनाय बे आफादाव थानांगोन, नङा होमबा? बेनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो गोदान आरो सिगाङाव मावबोनाय जिथु बिबानगिरिनि मानदान्दा जों बेखौ मोनसे लेभेलाव लाबोनांगोन, नङा होमबा आफा? बेनि गेजेरजों जोङो धोरोमाव फोथायनाय आरो माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोग्गो फोथायलायनाय, नङा होमबा? गोग्गो फोथायलायनाय आरो असे सानलायनाय सोमोन्दोआ जाहाथे बेरखाङो, बिनि थाखाय आफादा खामानि मावनांगौ दङ होननानै आं सानो। दा जोंनि गेजेराव जोङो दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनो माबेबा खोथा बाथ्राखौ लानानै, बबेबा डिसिसनखौ लानानै, बबेबा खान्थिखौ लानानै जोङो गावस्रा गावस्रि जालायनाय नुनो मोनो। नाथाय परमहंस आफाया बुंदों थार नंगुबै सैथोखौ मोननो नांगौब्ला जोंनि थांखिया जुदि सासेल' जोंमा जुथि स्वरुपखौ मोननायनि जिथु थांखिब्ला जोङो जेखि हेंथा फैया मानो, सोरनिबा बुंनायानो जाया मानो, जेखि थांखियानो जाया मानो, जों गासैखौबो सौसिनानै जों बे सैत्य धर्मखौ हमथानानै थाबाय थानो हायो। आरो बेखौ मावनाया जोंनि सासे नंगुबै भक्तनि खामानि होननानै जोङो परमहंसनि बोसोनाव मोनो। दा बेखौ मावफुंनो थांनायाव जोङो जोंनि गेजेराव माखासे मावनांगौआ ओरैबायदि होननानै आं सानो, माने बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनायाव कन्टेक्टआव दोनबाय थानो नांगोन। जेब्लानो सम मोनो गासिबो दैदेनगिरिफ्रा खबर लालायनाय, गावजों गाव खबर लालायनाय, सम दिरुननानै हाबलायलायनाय, आलासि जालायनाय, प्रग्रामफ्राव हांख्रायलायनाय, बेफोर बुस्थुआ थायोब्लानो निस्सय जोंनि गेजेराव मोनसे आंगो आपुन भाबा थागोन। आरो बेनि गेजेरजोंसो जोङो धोरोमनि लामायाव माने गोजोरै जोङो सिदायै गोथोङै जोङो थाबायनो हागोन, नङा होमबा? दा बेखौ बेफोरबायदि बिथिंखौ एसे खम नुनो मोनदों आफा। दा ओरैबायदि जानाया कमान्ड जादों बाबा। दा जोङो भुल बुजाबुजि माने गोरोन्थि सानलायनायनि गेजेरजों दिनै जों बे खामानियाव माने
दावगाफुनो हायाखै बाबा हायाखै औ बेखायनो बेबायदिया खामानिया जागासिनो दङ औ आं बिदिसो सानो बाबा औ औ दा मोनसेल' सैथो परम ब्रह्मनि जुदि अननायखौ नांगौब्लाथ' जों बयबो खौसेनो आवगायनांगोन। खौसे जागोन सोरखौबा दुखु होनानै जों जाफुंसार जानो हाया। हाया बाबा हाया जति स्वरुप गुरुआ बेखौ जोंखौ मालाबाबो सोरांनि लामाखौ होनाय नङा। होनाय नङा बाबा औ बेखायनो औ दा बे समाव जोङो दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। मानिजाथाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो आफादगिरि असिनि स्वर्गियारि आफाया गोबां गोजाननिफ्राय फैनानै दिनैनि बे हाबाफारियाव गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे होनायनि थाखाय ब्रह्मगियानि जानानै बे आफानिसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिबाय। औ बाबा ज्योतिस्वरूप